बे सानसेयावनो सानसे सेंग्राफोरनि थाखाय। आजिखालि बैसो गोरा गोरा हौवाफ्रा हिनजाव गोरलै गोरलैखौ हाबा खालामो नालाय। हौवाफ्रालाय बुङो हिनजाव गोरलै हाबा लानायनि मजायानो आलादाखा, नाथाय बिनि फिननाया उनावसो मिथिगोन। आं मिथिगौ सेंग्राब्लाबो, आं मिथिगौ हिनजाव उन्दैफोरनि लुगैनाया जोबनो थाङा, आनलिमिटेड। आं मिथिगौ आदा मेरगाया गावहा 40 बोसोर, हिनजावा जाबाय 18 बोसोर। बोरै मिलायगोन बिजों? सानबेसे संसार जागोन बेलाय आदा मेरगाजोंलाय? आदा मेरगायाथ' दा बोरायलांगासिनो दं, हिनजावाथ' दासो जाफुगासिनो दं। बे समाव सम आदा मेरगानि हिनजावजों एसे लाइन लायाबा जालालै, जाहाथे आदा मेरगाजों उनफ्राव एसे दावराव दावसि जाबाय बायोबा मोनबाय बायो खोमा। मानसिफ्रानोथ' मा जाला जोबखो, मा हाबा जाखोनाय मिथिया मा मिथिया, आंनि हिनजावखौ नोजोर होलाबाय थायो होनबा बिसोरो। गावसोरनो जालायबाय आंनि हाबाखौ। हिनजावाबो हिनजाव फाग्लिसो, सिख्लानि आखलानो दाबो खारा नालाय। मा सेंग्रा नुबाथाय हाजायाव हाजायाव हाजाब हाजाब रायलायग्रा, बिदियावनो चान्स मोनलायलांबाय बिसोर सेंग्राफ्रा। हिनजावा जुदि बिदि जानला मोनला जानला मोनला आखल सोलोङोब्ला आंजोंबो बिसास गैयालै, माबा मोनसे बेब'स्थासो लाखागोन आङो। ओइ रोङा बहा थांदों नोंलाय? ओरै फै, बहा थांलाय? ओरै फै, बहा थांनो? थाङालै आदा, नोंसानावसो मोजां गाज्रि एसे खबर लादला फैदां, बार जाथावथाव। माब्रै सोङा हौवा ओरै दों दों थांखो नोङो आंखौ बेयाव नुखानानै? ओमफ्राय मा दरखार आंनि न'खरनि मोजां गाज्रि खबर लालाबायनोलाय? नङा आदा, गामिनि हिसाबै नोंसिनाव बेरायलाफैदों, बेखौनो रागा जोंबाय नोंहाबो। रागा जोंनायनि बाथ्रा नङालै, नोंसिनि सभाबखौनो आं बारा मोजां मोनाखिसै। मानो मालायनि हिनजावखौ नुबाथाय मेगन जिब्लालायलायनाय नोंसोरलाय? खामानि दामानि मावनानै जानो सोलोंब्रा, खामानिफ्रानो एसेबो गैथारा नामा? मा बुथिया बेगार बेनि न'खर बैनि न'खर फांलब फांलब बेरायबाय थानाय बेलाय। बैसोआथ' जायाखै नङा जाबायना, बैसो जायाखै नंदों नामा नोंसोरलाय? गावसोरखौनो एसे खामानि मावनो सोलोंदोब्रा। थांना थां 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 थांनो। दे दे आदा बिदिब्ला। ओइ रिमना, मानो थांखो? फै जिराय फै। आं दिनै जिरायथ'नो हालालै बाजै, नै थाफ्लियाव जा गिदिर गुला जादों, मालाबा फैफिनसां, थाथ'दो। हाब माला गुग्ला जास्लाबलायखो, मैयासो मोजां मोनना ना नोंसोर थिनहरदों? मा हिसाबै बेखौ लिंहरनो हाखो नोङो? आं थिनहरो थिनहरा नोंनो मानो नांगौ? मा सोमोन्दो दं नोंहा बेजों? मानसिखौ बिदि सैमाथां अमाथां थिनहरबायो, जिरायनो थिनबानो जायोना। मानसि न'आव मानसि हाबाबा ना सैमा अमाफोर हाबो? बोरायनायखायनो मेलेमा रानथाबजोब्बाय बेहा। आं मानसिफोरखौ हाबजानो बायोलै, नांगौबा सैमा अमाफ्रानो हाबफैथों। सैमा मासे गिदिरसो फिबावनोसै आं, मानसि फैबानो होसोहरग्रा। गोसोआनो गाज्रिखा नालाय, मानसिफोरजोंबो रायलायनो मोना आरो। बोरायराय आंखौ हाबा लाफैनानै मानसिफोर रायलायनायखौ मेगन साबावसो। ए बैसो बुरजा जाबा हिनजाव मोना नोंनिबा, जिया बालन्दा जानानै ओरैनो थैजोबनांगौलै। नोंनि नोमा नोम्फायासो आंखौ माहाजोन होननानै नोंखौ आंनो हाबा हरदों दा। आं नोंजों हाबा जाखायामोनथ', आंनि गोसोनिया सोरबा सिख्ला लानानै बेरायबाय थानाय नुनायखायसो नोंजों हाबा जाफैदों आङो रागा जोंनानै। ए मा होनगारखोलै बे हिनजावा, आंखौ मालाय साधारन सानदों बियो। बोरैबा जायोबा थाल्ला थुल्ला गारनानै गोदान बेब'स्था लाजागोनबो दा। बे हिनजावखौनोथ' सामलायनो हागोन ना हाला जाखोब्रा आंलाय। बैसो उन्दैद्रायखौ लानाया आंना गोरोन्थि जाबायगोनलै। होद, सुखिनावसो आलासि जाहैसैलां, हाबायावबो थांनो मोनखायाखै, हिनजाव गोदानखौबो नुखायाखै, आराम आलासि जानानै फैनोसै आं। माबायदि हौवाखौ मोनखोथाय आङो? जाम्बा ना जाम्बा, बेंगासे जाम्बासे। बे हिनजाव देवानि दल'खौ लोगो मोनबा गोमायाव हमनानै सोरखि फिदिंनानै सोर सोर फिदिंथारगौ आं। सोर फाग्लायालाय बेबायदि मानसिजों संसार जानोसै? बारा बारा जाथाराबा गोदान लानानैसो खारगोन आङो। गामिफ्रावबो हौवाफ्रा साइज साइज गैया नालाय, सेंग्राफोर उन्दै उन्दैयानो गैया। बेंगा बेंगा, आइ थैनो रोङो बेंगा, आइ बेंगा, मा जाथारदों बेलाय खोनायाबो। आइ बेंगा बेंगा, माबे? आं मा होनदों खोनायाखै नामा? आं गाबज्रिनायखौ खोनायाखै? दानो ओंखाम जायो, दहाय फुङावसो जादों आंहा, उखैयाखै। आं नोंखौ ओंखाम जानो थिनदों नामा? बाजार थांनानै फै। ए सुखिया हिनजाव लाबाय बेबो। बाजाराव मा बेदर लाना फैदों आदाखि? दै दोस्लायहैखांबाय होनदोंलै, मोसौखौबो बोरमाखौबो। दाहाय बैयाव लायबानो जाबाय नोङो। आयै बेथिखौ होनदों बेथिखौ। बेखौनो दासो खिथाबाय नोङो, मोजांबो रायलाया। आंखौ खोनासो नंखोना माखो नोंलाय? बावला नों जाम्बा, आंजों गारजासिगोन। जै सोरबा मानसि मोजां मोनबाय आं बब्लरबाय। नों बायदि मानसिजों आं संसार जाबाय थानो हाया, बेंगा मानसिजों। बे थोरसि लथा मानसि थां, ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनानै दोनदो। द्राइभार गैयानो, न'आव आलासि फैदोंनो, संफोरसो फैगोननो, फैबासो एवोनो। इद बे बेंगाया, ओइ फाग्ला, बे थोरसि लथा सुहैदों। बेखौनो दासो होनबाय, एफा फुङाव नारें जायो, गोखै बुस्थु जायो, ओंखाम उखैनायाव। दा ओंखाम उखैबाय सोरनि दाय? आयै आयै आयै, आं बायदि समायना सिख्लाया बेबायदि बेंगा मानसिजों बोरै सौग्राव फैखो? हे सोर, आंनो सासे नागिरना हरफिनदो। हैद, मासे जासुलिब्रा नोंलाय। गैया, खागजिबो गैया, नारें जुमब्राबो गैया, आसिबो गैया। मालाय बाजाराव लांजोब्बायनो, फानहैजोब्बाय दहाय फुङाव। अबे बुरबक, आं माला नारें खाजि लायनो थिना? ओइ सुखे, जेगेन, जेगेन, जेगेन। सुखे, आंनि फिसिगे बियो, फिसिगे औ। आयु, बे फाग्ला बेंगानि बिसिगिया एफा साइज आरो इसोराबो दंमारोहाय। दासो बिदोंमोन आं, जलद' होफैगारबाय। आयौ, फाग्ला बेंगाबाबो मासे मोजां हिनजाव मोनगारखो होनबा बियो। आयौ आयौ आयौ, बेबायदि हिनजावखौसो मोननांगौमोनलां जिबनाव। बेखौ मोननायमोनब्ला सप्ता खेबसे ओंखाम जायामोनलां। सुखे, खान्थाल आथा सिथाबखो ना माखो? ओइ सुखे, जिरायदो, जिरायथां दे सुखे। जिरायदो। बेनो आंनि हिनजाव गोदाना औ। मिथिखाबाय आङो सुखे। माब्रै दं सुखे, माब्रै दं? जाथ'वाखै। नङा, माब्रै दं नोंसोरो? ए, हनै बिसि फिसायसो एसे मोजां गाज्रि रायलायदोंमोन। जारलालै नोंजोंबो। थालांदो आरामनो। आङो? औ। जागोन जागोन। जानोसै आरामनो, ओमफ्राय एसे उनाव थांबानो जाबाय। औ, जागोन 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 सुखे औ। बिलाइ नायदो, बेनो आंना हिनजावा। बिउटिफुल, बिउटिफुल। औ। सुखेना बुरिया बिउटिफुल। ए, आरो मंगलाव लिंहरथ'वाखै, माला लिंहरो मिथिथ'वा, लिंहरबा थांसै। थोद, बारासो जाखो ना माखो हौलाय सुखियालाय बेंगायालाय? माथो आबो एसे एसे खोनायोमोनलाय ब्रा, खोनाथारला सुखिया खोमाया। गैया, खोनाथारा। आंबा बेखौबा मोजांसो नंदोंमोन, देवानिया बेखौबा थगायना होफैथारबाय। थोद, होनबालाय मा होननानै रायलायबावनोसै आंलाय? होनबालाय नोंजोंनो रायलायनोसै आं। थिगैनो जादों सुखे, हो नों फैदों आराम मोनदां थारमाने। औ, नुयैयाबो गोबावथारसैमोन नालाय औ। मासि मोजां खाफाललै सुखेया बेंगा जादों, थिगानो जादोंलै। बिसिखि मालाय मा जानोब्रा, सुखेनि बिसिखौनो फथायनानै लानानै खारलांनांसिगोनलै। हिनजावाबो बेजों रायजो जाखानाया नङा होनदां। ओइ, बे बाजार थांनानै बेदर लायलाय। सुखेया ओरैखौ लोङा, थाथ' दे सुखे, आं बेदर लायनि ना औ, दे, लायनि। जागोन दे। नोंसोर सानैजों जागोन, जागोन। रायलायबाय थबाय थाथ'। औ दे, जागोन दे। आदसा, माब्रै बेबादि बेंगा हौवानाव फैखो नोंलाय? आगयाव मिथियाखैमोन नामा नों? देवानिफ्रालाय मोजांखौ गाज्रि, गाज्रिखौ मोजां होननानै होफैखायोना। दालाय माथो सानखो नों? बेजोंनो रायजो जाबाय थानो ना माबा मोनसे बेब'स्था लानो सानखो? हैद सुखे, आं बेबायदि हौवाजों संसार जानो हालाहाय, गाज्रि दामोन सुखे। होनबालाय नोंनाबो हौवाया उसुबिदा, आंनाबो हिनजावा उसुबिदा। आं गैयाबाथाय माबा सेंग्राफोरजों हाजेव हाजेव हाजाब हाजाब रायलायबाय थायो, गोसथोलायनायफोरबायदि। बैसो गोरलै उन्दै हिनजाव लाफ्लांनानै जारलासो मोनलायलांगारबायलां। ए, नोंनाबो हिनजावा बिदिसो आरो? होनबालाय सानजों मिलायथारबायहाय। औ, नङा माथो, आं बाराखौबा मिथिलालै, गारनोसो सानबाय आं। थिग गैयालै आंजों खिन्थु। ए, नोंबो बिदि सानदों आरो? माथो, होनबालाय सानैजों मिलायथारबाय। बिदिबालाय सानैजों माबा मोनसे बेब'स्था लानोसै नामा? ना नोंहा माबाफोर उसुबिदा दं? गैया, आंहा जेबो अबजेकसन गैया, नों राजिब्ला। बोरै बोरै गोरोबखोब्रा थाखि थुखिलाय। खुसेंग्रायाबो बोरैबा बाहागो दंबा गारि बै होनाया नंमारगौगोनलै। नै आं दहाय इसोरनावसो बिदोंमोन, इसोरा दंमारोहाय। बोरैबा नोंखौ जलदब गारना होफैथारबाय। बिदिबा ओंखामखौ जालांलागोनलै दा। बे सुखे बेंगाया थाब सफैबा जारलासो जागोन। ओरैनो सानैजों गोसो गोरोबलायखाबायब्ला मबाइल नाम्बारखौल' आंनिखौ लाखिदो नों। न' हर दे। न' नाम्बारा बेनो। दा सुखे बेंगाया सफैबा जारलासो जागोन। दिनै जालांथ'ला दे, थांसै दे। दे। बाय। बाय। जेरैखि जाया बे फाग्ला बेंगाखौ थगायनानैबाबो खारफालांथारगोन आङो। आंनो नाङा बेबायदि बेंगा मानसिखौ। बेबायदि मानसिजों संसार जानो हाथारनाय नङा आङो।